नोंथाङा जुदि मावफारिया आरो नोंथाङा 18 बोसोरनिफ्राय 60 बोसोर बैसोनि अब्ला बे खौराङा नोंथांमोननि थाखायनो। नोंथांमोननि थाखाय सरकारा मोनसे अनसुंथाइ लाबोदों। दानफ्रोमबो दानावनो नोंथाङा 3,000 रां मोननो हागोन। नोंथाङा बे 3,000 रांखौ माबोरै मोननो हागोन आरो माबोरैहाय एप्लाइ खालामनांगौ नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फारि फारि फोरमायगोन। जायखिजाया मावफारिफोरा रिक्सा सालायग्रा, थेला बोग्रा, फिसा दखान होग्रा आरो कम्पानिफोराव खामानि मावग्रा बिथांमोना बे अनसुंथाइखौ मोननो हागोन आरो साफ्रोमबो मावफारियाफोरा बे अनसुंथाइखौ एप्लाइ खालामनो हागोन। नोंथाङा थाबैनो एप्लाइ खालामनानै ला। अनलाइन आरो अफलाइन एप्लाइ खालामनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। मावफारियाफोरा दानफ्रोमबो 3,000 रां मोनगोन। जाहाथे मावफारियाफोरा जिउआव रांखान्थि आंखालनिफ्राय बारग'नो हायो बेनि थाखाय सरकारा बे राहाखौ लादों। बे रांखौ मोननो थाखाय 18 बोसोरनिफ्राय 40 बोसोर बैसोनि मावफारियाफोरा एप्लाइ खालामनो हागोन आरो 60 बोसोरनि उनाव मावफारियाया बोराय बैसोआव पेन्सन महरैबो बे 3,000 रांखौ मोननो हागोन। बे रांखौ गाहाय मन्त्रि श्रम योगी मानधन बिथांखिनि सिङाव मोननो हागोन। दानफ्रोमबो 15,000 रांनि खम बिबाङाव खामायग्राया बे सुबिदाखौ मोनगोन। दानफ्रोमबो नोंथाङा 55 रांनिफ्राय 200 रांसिम जमा खालामनांगोन। नोंथाङा CSC मिरुआव थांनानै आर'जलाइखौ होनो हागोन। लोगोसे जनधन एकाउन्ट, आधार कार्ड बायदिनि सोमोन्दै फोरमायथि होफानांगोन। बे स्किमनि बागै मिथिनो थाखाय नोंथाङा टल फ्रि नाम्बाराव कल खालामनो हागोन। टल फ्रि अनजिमाया 1800267688। बे नाम्बारखौ नोंथाङा सेभ खालामना ला। जाय सुबुंफोरा फिसा-फिसौ हाबा मावनानै जायो बिसोरनि थाखाय गिदिर खौरां। फिसा-फिसौ खामानि मावना जाग्राफोरा बे सुबिदाखौ मोननो हागोन। गारि सालायगिरि, प्लाम्बारफोर बायदिया बे सुबिदाखौ मोनगोन। साफ्रोमबो मावफारियाफोरा दानफ्रोमबो 3,000 रां मोनगोन। बे रांखौ मोननो थाखाय 18 बोसोरनिफ्राय 40 बोसोर बैसोनि मावफारियाफोरा एप्लाइ खालामनो हागोन। 60 बोसोरनि उनाव मावफारियाफोरा बोराय बैसोआव पेन्सन महरै 3,000 रां मोनगोन। क'क्राझार नोगोरनि RNB लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।